खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबो जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों BPF चेनेल लोगोफोर आं दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थिलगाव मुंनि मोनसे गामियाव दङ आरो थिलगाव इउनिट एबसुनि माखासे सोद्रोमाफ्रा इउनिट एबसुनि माखासे सोद्रोमाफ्रा प्रेसिडेन्ट आरो एसिस्टेन्ट सेक्रेटारि बिथांमोना गावसोरनि वार्कारफोरखौ खामानि मावग्राफोरखौ लानानै आरो माखासे बिबानफोरखौ लानानै थांनाय 28 मेआवहाय BPF पार्टियाव हाबदोंमोन होननानै बुंनाय खोनादों आरो बिनि गेजेरावहाय बेखौनो लानानै माखासे दावराव जादों बड'लेण्ड रादाबाव थांनाय 30 मेआवहाय बेवहाय जोंखौ ओरैबायदि थगायनाय बेखौ लानानै माखासे सावरायनाय दावराव दावसि बे गोनो गोथो क्लियार खालामनो थाखाय आंखौ कृष्णा दैमारी एसिस्टेन्ट सेक्रेटारि बिथाङा हांख्राय हरनानै लेंहरदों जोंनि बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलखौ जोंनि प्लेटफर्मखौ बाहायनानै रायजो राजासिम दैथायहरनो सानदों फोसावनो सानदों बेबायदि नङा माखासे ओरैबायदि गोनो गोथोआ जादों बे माखासे बामसावनाया ओरैबायदि नंखाय बेफोरबायदिनि सोमोन्दै सावरायनाय जागोन स' आं बे बाथ्राखौ बुंनो सानो रायजो राजाफोरखौ जोंनि बे चेनेला कुनु इउपिएफ पार्टिखौल' सापर्ट बा BPF पार्टिखौल' सापर्ट बे नङा स' जों बयखौबो सापर्ट खालामो स' बिथाङा जोंखौ लेंहरबाय बा जोंनि चेनेलखौ लेंहरबाय स' जों बेवहाय फैबाय स' गिबि गिबियावनो जोङो नोंथांखौ बरायनो थाबाय गासैखौबो बिनि गेजेरावहाय नोंथांमोननि जाय दा मोनसे दावराव जादों जे गोनो गोथो जादों जे 28 मेआवहाय नोंथांमोना जइन जादोंमोन होननानै बुंदों आरो बिनि गेजेराव आंखौ लेंहरनानै दा नोंथांमोना बेखौ 30 मेआवहाय दा बे मा नाम होनदों बे भाइस प्रेसिडेन्टआ बुद्ध बसुमतारी बे बिथाङा दायो मोनसे इन्टारभिउआव मोगा-मोगि लादों स' बिनि सोमोन्दै नोंथाङा दा माखासे बाथ्रा बुंनो होनदों स' बे बाथ्राफोरखौ नोंथांमोनहा बुंनो हासै गिबियावनो खुलुमनाय थाबाय रायजो राजा बिथांनिसिम आरो BPF सोदोब चेनेलनिसिमबो गिबियावनो आं बुंनो सानो जे थांनाय 28 मे खालार खालि जों बयबो इउनिट एबसुनि माखासे सोद्रोमाफोरा जों जयैनो BPF दोलोआव 28 मे खालार खालि जइन जाहैदोंमोन बेनिनो माखासे माने 7 सुबुङा BPF दोलोखौ नागारनानै 29 मे खालार खालि बिथांमोना फैफिनदों आरो दा खोथाया जाहैबाय सासे इउनिट एबसुनिनो भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा बुंदों जे मुङा जाहैबाय बुद्ध बसुमतारी बिथाङा बुंदों जे BPF दोलोआ जोंखौ थगायनानै एबा जबरदस्ति मिटिं खोनासंनो बा आरनाय गानहोनो होननानै थगायनानै लांदों बे खोथाया गासिबो नंखाय BPF दोलोआ जोंखौ थगायनानै एबा जबरदस्ति खालामनानै लाङाखै बेनो आरो स' दायो बेल'सो बाथ्राया ना माबाफोर दंबावो नामा बुंनो खोथायाथ' बेल'आनो जाहैबाय जोंखौथ' रावबो जबरदस्ति एबा थगायनानैबो लाङाखै जों जयै गोसो जानानैसो थांदों आं जाबाय सासे इउनिट एबसु थिलगाव इउनिट एबसुनिनो एसिस्टेन्ट सेक्रेटारि आरो आं थिलगाव इउनिट एबसुनि सासे केसियार अके स' बिनि गेजेरावहाय जे नोंसोरखौ माने थगायनानै रावबो लाङाखैमोन माने बेवहाय नोंसोर गोसो जानानैसो थांदोंमोन आरो आচ্ছা स' लोगोफोर बेवहाय आङो दायो थिलगाव गामियाव दङ बिथांमोना आंखौ हांख्रायनानै लेंहरबाय नालाय बे हिसाबै आङो बिसोर लेंहरनाय हिसाबै कल खालामना लेंहरनाय हिसाबै आं बेयाव फैबाय स' बिथांमोना गावसोरनि बाथ्राखौ बुंबाय स' थेंक इउ स' माच अके